वेलकाम बैक माय यूट्यूब चैनल बेसेबा गोबावनि उनाव नोंथांमोननि सिगाङाव दिनै खावब्ला गोबां बेस्थ'आव दङ आङो माखासे खामानियाव नोगोद बेस्थ'आव दङ आङो रबार हानाय खामानि मावो नालाय बिनि थाखाय नोगोद बेस्थ' दाथ' सिजन क्रिसमासबो फैगासिनो दं बिनि थाखायनो ओरैबायदि खामानियाव बेस्थ' ओमफ्राय फारसेथिं नायनो हागोन नै लोगोफोर बिनि थाखायबो आं ओरैबायदि बेस्थ'आव दङ दाखालि मावहोबाय मावहोनानै ओरैहाय नै अन्थाइ जाबनाय अन्थाइ दोसोनाय गोबां खामानियाव बेस्थ' जाना दङ आङो ओरैहाय नै बेखौ आंनो जाबदों आंनो दोसोदों नायनो हागोन नै ओमफ्राय नैबे खामसालिनि दंबावो आरो खामसालियाबो 12 लाखाबाय माबाया बिथाया 10 थाबाय आरो थिङानि बे 12 ओमफ्राय न'आ बारा गिदिर नङा दे नैबे किटचेन माने पकेट रुम जागोन नैबे फिसानो बाहाय संथ'गोन आरो संनाय खावनायनि नैबाहाय जागोन ओमफ्राय ओरैहायथ' रुम जाहैबाय उन्दुग्रा रुम नैबा पार्टिसन दं मोननै रुम नालाय न'आ नैबे दरजा एसे गोरोन्थि मोनदों आं दरजा मावग्राफोरखौ जेबो बुङासै नैबेखौ एसे गुदुं दोनना होदों नै बेबायदि गुदुं दोनदों आरो नायनो हागोन नै ओरैनोथ' थिगानो दं एकदम एसे नायनो गाज्रि नुसिगोन आरो नै बेखौहाय माबा मोनसे गुदुंखौ दोथेनांसिगोन एकदम जाब जुब हर सान खामानि मावै नै बेफोरबायदि मावगासिनो दङ हरनि 2टा 2:30निफ्रायनो सिखारनानै जोङो रबार हायो रबार प्रडाक्सन खालामो नै फाइनालि बारा गोबाव गैला बेखौहाय बुधबार बिस्थिबारहालागै थालाखौ ढालायनोसै ओमफ्राय बिनि उनावहाय मा खालामनाय जायो थिं होनानै थाथ'नाय जायो ना फुल वाल होनाय जायो नायनोसै आरो इमारजेन्सिबो जागासिनो दङ क्रिसमासबो फैगासिनो दं बिनि थाखायनो हाखु दाखु जागासिनो दङ थिं होनानै थाथ'नोसै नामाबो सानदों आरोखि